बे बुहुमाव थानाय बर' बिमानि फिसा नंगौ नङा बर' फरायसा आफाद फरायसा माने जों बिमा माहारिनि फिसा उन्दै उन्दै फरायसा बे जोंनि फिसा होमबा गाव सोर जाखो बर' नङा खोमा बियो हाग्रामा महिलारि बिथाङा बर' नङा दा जों बेखौसो मानिनांगोन ओमफ्राय जोंना कन्टेस्टआ मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जों उन्दै उन्दै समनिफ्रायनो जों जेब्ला क्लास 5 6 आव फरायो अब्लानिफ्रायनो बियो सासे एमएलए जाबोदों बिथाङा सोरनि बेनाराव जादों आबसुनि बेनाराव दिनै लिरनानै होनो हानाय नङा बे आंखौ आबसुआ सापर्ट खालामाखै होननानै नाथाय बिथाङा आबसुनि थाखायसो दिनै मन्थ्रि एमएलए जानो मोनदों नाथाय बै सिगांनि मावबोनाय बेफोरखौ गासैबो जालदाब गारनानै बिथाङा दिनै मा बुंनो हमदों दिनै आन्दलनाव बेहा समानो जाहैयो बाहागो लानो आरो बे बड'लेण्डखौ जेब्लासिम बिपिएफआ थागोन अब्लासिम बड'लेण्डखौ मोना होननानै बिथाङा दाखालिबो बाक्सा जिल्लायाव बुंहैखांबाय अब्ला नोंथांमोना सिन्था खालामदो सासे बिथांमोना बुंनो नागिरदों बर'नि बिमा प्रमिला रानी ब्रह्मआ ओंखायनो बिमा हिसाबै बिथांनो भट होनांगौ होननानै जों बेखौ मा होनगोन दैबा दैनानै गनो रोङि बिमा नङा होमबा दैबा दैनानै गनो रोङि बिमा बियो मानो होनोबा जुदि बियो फिसा होननानै बिमा होननानै सानोमोनबा गावखौ आबसुखौ मानो दोखो दोखो रायनायाव बाहागो लाखो बिलाय हा दिनै जुदि जाथिनि बिमामोनबा बियो बर' हारिनि बिमामोनबा बियो दिनै मानो बियो आबसुखौ दोखो दोखो रायनायाव बाहागो लाखो हा गुबुन हारिनि सिगाङाव मोनसे बुङो आरो बर' रायजो राजानियाव थांबा मोनसे बुङो सालाया फेरनोसै बेना बिमायानो बिदि जायो नामा गावनि जाथिखौनो फानग्राया बे बिमा जायो नामा हा बिमामोनबा दिनै मानो बियो बड'लेण्डखौ मोना होनहैबाय बड'लेण्डखौ जों जाहोआ होनबाय गुबुन हारिनि सिगाङाव दा रायजो राजा आइ आफा बर' जायगायाव थांनानै मा होनैखो जोङो आन्दलनखौ दोनथ'दोंसो नै मैयानि पेपाराव ओंखारदों रायजो राजा आइ आफाफोर प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों निउसनियाव देखायगासिनो दङ नोंथांमोनहा जाय मबाइल नायो बिथांमोनहा नुगोन माने बेयो बुंदों माने जोङो बड'लेण्डखौ दोनथ'दोंसो एसे उनाव रायजो राजा आइ आफा गुबुन गुबुन हारिखौ जाखांहोनांगौ बिनि उनावसो जोङो माने बे बड'लेण्डखौ लांफिनगोन नायदो मालाबा होनो आन्दलनाव जोंहा सापर्ट गैया बा जोङो जाहोआ बा बड'लेण्डखौ मोनहोआ होननानै आरो मालाबा बर' रायजो राजानाव थांनानै बुंहैसै आन्दलनखौ जोंसो खालामदों बड'लेण्डखौ जोंसो लाबोदों नै दाखालिसो जोंनि निसिमायाव थांनानै चन्दन ब्रह्म बिथाङा बिखा बुलायना बुंहैबाय जोंसो लाबोगोन आइफोर आफाफोर बड'लेण्डखौ लायनो सालायफेरनाय नङा होमबा मोफौनि सालाय मोफौआसो मोननै दङ सालाया मोफौसो जाहैबाय बिसोरो दा आं ओंखायनो बुंनो नागिरो आरोखि आइ आफा नोंथांमोना जाहाथे गावबागाव गावनि बिबेकजों गावनि गोसो गोरबोखौ दांनायनानै जाहाथे गावनि गोसो गोरबोजों मा थिनदों बेखौ सिन्था खालामनानै बा इयुनाव फैबाय थानाय फिसा फिसौखौ सिन्था खालामनानै जाहाथे भटखौ होयो आं बेखौसो खावलायगोन जों बिसोरबादि सिगिया नोंथांमोनखौ जों सिगिनाय नङा बिथांमोना गामि गामि हाबनानै मा बुंदों हादानाव नै जोंनो भट होआबा नोंसोरखौ बे हादाननिफ्राय होखारनाय जागोन नै रावा आं मालाबा होनगोन नोंसोरनो हा पाट्टा होनाय नङा नोंसोर बे जायगानिफ्राय खारनांगौ बेफोरबायदि सिगिगासिनो दङ आरो जोंनि आइजोफोरखौ लानानै मा सिगिदों दाना मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपआव 50,000 25,000 थाखा सोनाया हाबनाय नङा जोंनि मिथिङाव फैयाबा मा जोंनाबो आइजोफ्रा ओरैबायदि दंना माबा जै फैसा हाबोनो होनबाथाय पार्टि फुर्टिखौ नायलाया दख'ना जों दुलायनाय खालामो हा बेबो गाज्रि मोनसे दा बे अट'जों फारसा गित खालायनाय होलांसैसो आं बेखौ खावलायनो नागिरदों जाहाथे आइ आफा नोंथांमोना बिजिरनानै नायो बेयाव खुनु इउपिपिएल आरो बिपिएफजों खोथा गैया सेल्फ हेल्प ग्रुपआ बिपिएफनि मिटिङाव थांबाबो मोनो थाङाबाबो मोनो इउपिपिनि मिटिङाव फैबाबो मोनो फैयाबाबो मोनो बेयो सरकारि आसनिखा नोंथांमोना बेखौनो गुलाय गुजाय साननानै फैसा सोयैनो होनबाथाय होलांबाय बिरलायबाय हा दाखालि खासि खथ्रायाव बिदिनो जादों हुल्लुं हुत्तुं थांबाय बयबो रायजो राजा नोंसिनिफ्रायबो थांदों खोमा बिराद मानसि थांदोंमोन ओरैहाय
अट' लायै लायै गारि लायै लायै थांबाय मिटिंआ जागायनो नागिरबाय ओइदिन जोंहाबो इलेक्सन स्टारिं कमिटिखौ बेखेवदोंमोन क'क्राझाराव जोंनि आराम फिरफिला बिरखांनानै मिटिं जाखांनानै आराम जिरायबाय थाबाय जोंहा मिटिं जोबखांनायनि उनावसो बे बारहुंखाया फैदों नाथाय बिसिनिया सिबा लेखा होखांनाव होबाय बारहुंखाया हा उपेन्द्र ब्रह्मखौ रायनाय जादों जायाखै आबसुखौ रायनाया रागा जोंबाय बे बेस्रा बिखा गावबाय बिनि माखासे माबाफोरखौनो फेलें खालामजोब्बाय बिनि थांखि माखासे लिरनानै गालांनाय आइडिय'लजि हा बेखौ फैमाल खालामनायनि थाखाय दुखु मोनबाय बारहुंखाजों बुफ्ले जाजोब्बाय थांनाय समाव मा जाखो साथायाथ' जोंनि सावगारि नङा होमबा अखाया हाबाय बारहुंखा बारबाय नों साथायाव हाबाबा बबाव हाबनो हा दाना सासे गावनि पेस जागोन ना मा साथा गोगोम लाना फैबाय गावखौ बे सिङाव सोनोसै गावहा माने लाजिबायबो खोमा साथा सिङाव थानो एकदम हाबहां हाबाहां जाबाय बियो दाना मिडिया बेखौनो बारे बारे खेबगासिनोसै आरो बिनि साथायाव हाबहां हाबाहांखौ खेबगासिनो आरो बेयावबो मिटिं जायासै गावहा गारि सिंनिफ्रायनो बुंगासिनोसै आबसुखौ रायगासिनोसै हा प्रमद बर'आनोसै दाना बेना एजेन्डाया बेल' इउजि ब्रह्म प्रमद बर' दाना बिना गयारि फैबावबाय बिसिनि मेल मिटिंआव बे जों साथामखौ रायखागोन आरो जोंथ' बिथांमोनखौ रायाखैना नङा होमबा बिथांमोना 15 बोसोर 16 बोसोर खामानि मावाखै आइ आफानि गांनाय उखैनायखौ नायाखै लामा दंग' बान्दोफोरा जायाखै हा बेफोरनि थाखायसो जों बुंदों जाख्ल'नाया माखौ होनो बेनो नङा होमबा जों बिनिफ्राय उदां मोननो थाखायसो दिनै जोङो इउजि ब्रह्मखौ जोङो सापर्ट खालामदों जाहाथे बिथाङा जोंनि गांनाय उखैनायखौ नायो बिथाङा पार्लामेन्टआव जोंनि माखासे गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहाखौ जाहाथे जों बर' जाथिनि थाखाय रायलायहैनो हायो बिनि थाखायसो जों बिथांखौ जों सायख'दों ना होमबा दिनै बिथाङा लाख लाख थाखा क्रर थाखा रानगासिनो दङ बे थाखाखौ इलेक्सन बा रानस्लायस्लाय आइ आफा रायजो राजानो जुदि फैनाय लोगो लोगो गाव देरहानाय लोगो लोगो हा रानना होमोनलाय बयनिबो समान रानना होमोन दंग' माइ गायग्रा फैयाखै बेजों सुइस गेट बानायना होमोन दै सोग्रा बेबस्था खालामोन बान्दो दंग'खौ बानायमोन